मोनसे समावहाय पल आरो सिलासआ जेलाव थानो गोनां जादोंमोन, जेलाव जोबजादोंमोन। प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना पल आरो सिलासआ मा जाहोननि थाखाय जेलाव जोबजादोंमोन? आरो जुदि जेलाव जोबजादोंमोनब्ला पल आरो सिलासखौ जेलनिफ्राय सोर बायख'खो एबा सोर दिहुनखो? नोंथांमोना मोनथिगौना बेफोर बाथ्राफोरखौहाय? पल आरो सिलासआ मा दाय खालामदोंमोन एबा मा गोरोन्थि खामानि मावदोंमोन जायनि थाखाय आयेन सायजादोंमोन आरो बेनि उनाव जेलाव हरजादोंमोन? अनजाग्रा प्रियफोर, बेफोरबायदि गोबां सोंलुनि फिननायखौ आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो दङ। बेबायदिनो बाइबेलनि गोबां बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै, साबस्क्राइब खालामना लागोन, जेन नोंथाङा अरायबो बेबायदि बाइबेलनि बाथ्राफोरखौ खोनासंनो नायबाय थानो मोनबाय थायो। आरो लोगोसेयैनो लाइक मोनसे होगोन। आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि बे भिडिअखौ इनफरमेटिभ नांदोंब्ला, नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला गुबुननो लागैबो शेयार खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, आं जाबाय पास्टर जेम्स लाबोयो बेबायदिनो इसोरनि थाखोना थानाय बाथ्राफोरखौ नैबे बर' ख्रिस्टियान कार्टुन चेनेलनि गेजेरजों। नो ड्रामा, नो टेक, अनलि गड्स वर्ड्स। अनजाग्रा प्रियफोर, बे भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेनो बरायदों। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। सानसेखालि पल आरो सिलासआ आरज खालामग्रा जायगायाव थांबाय थानाय समावहाय बादुआ जिउ गोनां सासे हिनजावसाखौ लोगो मोनदोंमोन लामायाव। जाय बादुआ जिउआ इयुननि जागोन बाथ्राफोरखौ बुंनानै होनो हायो आरो बे खामानिफोरखौ मावनानैनो गावनि बिगबाफोरनो, डेट मिन्स बिगुमाफोरनो गोबां थाखा फैसाफोरखौ खामायनानै होदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना बे बादुआ जिउ गोनां जि हिनजावसा गथ', बे हिनजावसा गथ'आ पल आरो सिलासनि उन उन थांगासिनो दङ। उन उन थांनानै बिसोरखौ ओरैहाय मानसिफोरनि सिगाङाव बुंनानै होदों। बे जाहैबाय बे मानसिफ्रा गोजौसिनथार इसोरनि लेंफोर, बिसोरो बासायजानायनि लामाखौ दिन्थियो होननानैहाय जि बादुआ जिउ, बे बादुआ जिउआ बेबायदि बुंनानै होबाय थादों। पल आरो सिलासआ जेब्लानो आरज खालामनो थाखाय ओंखारलांबाय थायो, सानफ्रोमबो बे बादुआ जिउजों दैदेनजानाय जि हिनजावसा गथ' दङ, बे हिनजावसा गथ'आ एबा बादुआ जिउआ सानफ्रोमबो पल आरो सिलासखौ बे मोनसे बाथ्राखौनो बुंबाय थायो जे बे मानसिफ्रा गोजौसिनथार इसोरनि लेंफोर, बिसोरो बासायजानायनि लामाखौ दिन्थिनो हायो होननानैहाय बे गाज्रि जिउआ बुंबाय थायो। बे बादुआ जिउआ बे बाथ्राखौनो बुंबाय थायो। बेयावहाय पलआ रागा जोंबाय आरो रागा जोंनानै गाज्रि जिउनिथिं नायहरबाय। बेनि उनावहाय पलआ एरैहाय बुंबाय, जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो नोंखौ हुकुम होयो, नोङो बे हिनजावसानिफ्राय ओंखारलां। आरो बे मुगायावनो बुहुतफ्रा ओंखारलांदों। जेब्ला पलआ जिसु ख्रिस्ट'नि मुङै बै मोदायखौ बिनि मोदोमनिफ्राय हनबाय, अब्लाना बै मोदाया खारबाय। बिनि उनावहाय जि हिनजावसानि बिगबाफोर दङमोन, बिसोरो रागा जोंबाय। मानोना बे हिनजावसा गथ'नियाव जिहेथु बे गाज्रि जिउआ दङमोन, बे गाज्रि जिउनि गेजेरजों खामानि मावदोंमोन आरो बे हिनजावसा गथ'नि गेजेरजों बिसोरा गोबां थाखा फैसा खामायनाय जादोंमोन। बे राहा लामाया बै बिगुमाफोरहा गैयै जाबाय। बिनि थाखाय पल आरो सिलासनि सायाव बिसोरो रागा जोंबाय आरो पल आरो सिलासखौ हमबाय। बेनि उनावहाय बे जायगानिनो सकआव जाय बिसारगिरिफोर दङमोन, बै बिसारगिरिफोरनि खाथिसिम पल आरो सिलासखौ बोनानै लांदों। बै बिगुमाफोरा सोरनियाव लांदोंमोन मोनथिगौना? बे जाहैबाय रमारि गाहाय बिसारगिरिफोरनियाव लानानै थांदों। आरो बिसोरनि कमप्लेना बेनोमोन जे बे मानसिफ्रा जुदायारि, बिसोरो जोंनि नोगोराव दावराव खालामदों होननानै बैसोर मानसिफ्रा बे पल आरो सिलासनि बिसय कमप्लेन होफैबाय रमारि बिसारगिरिफोरनियाव। आरोबाव कमप्लेन होफैदों जाहैबाय, बिसोरो गावसोरनि हुदाफोरखौ जोंनो मानसिफोरनो फोरोङो, जों रमारिफोरा बिसोरनि आयेनफोरखौ लानो हाया, बिसोर फोरोंनाय आयेनफोरखौ जों मानिनो हाया होननानैहाय बैसोर बिगुमाफोरा कमप्लेन होफैदों। बै बिगुमानि बुंनाय बाथ्राफोरखौ जेब्ला मानसिफोरा खोनाबाय, अब्लाना गोबां मानसिफोरानो बै बिगुमाफोरजों लोगो जाफादों। आरो लोगोसेयैनो जि बिसारगिरिफोर दङमोन, बै बिसारगिरिफोराबो रागा जोंदों। बेनि उनावहाय पल आरो सिलासनि गाननाय जोमनाय जिफोरखौ खुहोनानै बिसोरखौ बावहायनो गोबां बुदों। बै समावहायनो इनायनो पल आरो सिलासखौ बुहोबाय आरो बिनि उनाव बिसोरखौ जेलाव दोनहरबाय आरो गोगोमै पहेरा होनो थाखाय बिथोन होनायसै। जेब्ला आयेनगुरुफोरा पहेरादारनो बे बिथोनखौ होबाय जे जेलाव दोनहैदो होननानै, अब्लाना पल आरो सिलासखौ जेलाव लांबाय आरो आथिङाव गोगोम खुन्दानि दंफांफोरखौ होनानै बे पल आरो सिलासखौ दोनहैनायसै। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो मा जाखो मोनथिगौना?
हर गेजेरनि सम जाबाय। पल आरो सिलासआ बै समावहाय इसोरनियाव आरज खालामबाय थादों आरो लोगोसेयैनो मेथाइ खनदों। येस अनजाग्रा प्रियफोर, जेलनि सिङावहाय जोबजानानै थानाय समाव, जि समाव दुखुनि सम, अब्लाबो बिसोरो गोसोआव गोबां रंजानाय मोनदों। गोसोआव गोबां रंजानायजों बिसोरो इसोरनियाव आरज खालामदों आरो मेथाइ खननानै बे इसोरखौ बाख्नायदों। आरो बे खालामनायखौ बे जेलावहाय थानाय गोबां जोबजानानै थानाय सुबुंफ्राबो खोनादों। जेब्ला पल आरो सिलासआ आरज खालामबाय थादोंमोन, जेब्ला मेथाइ खनबाय थादोंमोन, इसोरखौ बाख्नायबाय थादोंमोन, बै समावहायनो हरखाबै मोनसे गिदिर बांग्रिं फैदों आरो बे बांग्रिं फैनायजों गासैबो मावग्लुबदों, जेला मावग्लुबदों आरो बिनि उनावहाय जि खथायाव पल आरो सिलासखौ दोनदोंमोन बेफोरनि गासै दरजाफोरा गेवदों आरो पल आरो सिलासखौ खानाय जिनज्रिफोरा गेवदों। बेनि उनावहाय जोबथेसालियाव थाग्रा जि नेग्रा दार'गा दङ, बे दार'गाया गम मोनबाय, थर मोनबाय जे बांग्रिं फैदोंमोन आरो बांग्रिं फैनायखौ गम मोननाय लोगो लोगोनो बियो जेल फारसे ओंखारलांबाय आरो नायहैबाय जे गासैबो दरजाफोरा गेवनानै दङ। जेराव जोबथेसालियाव मानसिफोरखौ दोनदोंमोन गासैबो गेवनानै दङ आरो गासैबो ओंखारलांजोब्बाय एबा खारखुमा लांजोब्बाय होननानै दार'गाया सानबाय आरो गिनाय मोनबाय। बिनि उनावहाय गावनि थुंग्रिखौ दिहुननानै गावखौनो सिथारना लानो नागिरदोंमोन आरो बै समावनो पल आरो सिलासआ राव हरनायसै, जों खाराखै, बावहायनो दङ होननानैहाय पौला बुंनायसै, नों गावखौ दा सिथार, नै जोङो बेयावनो दं। बै समावहाय दार'गाया अब्लाना गावनि थुंग्रिखौ दोनफिनबाय। जेब्ला दार'गाया पल आरो सिलासनि रावखौ खोनायो अब्लाना हाखु दाखुयै अर बिहरनानै पल आरो सिलासनि हान्थुआव ग्रुबहैदों आरो बिनि उनावहाय दार'गाया मोनसे सोंलु सोंदों। बे सोंलुआनो जाहैबाय, ओ गुरुफोर, पापनिफ्राय बासायजानो थाखाय आं मा खालामनांगौ? बै समाव पल आरो सिलासआ फिननाय होनायसै, फोरबु जिसुखौ फोथाय, अब्लानो नों आरो नोंनि न'खरनि गासैबो बासायजागोन होननानै पल आरो सिलासआ दार'गानो मोजाङै फिननाय होनायसै। आरो बै समावहाय पल आरो सिलासआ दार'गानि न'खरनि बयनोबो गाहाम रादाबखौ फोसावदों आरो बिनि उनावहाय दार'गाया पल आरो सिलासखौ बै खथानिफ्राय गुबुन खथासिम लाना थांनानै पल आरो सिलासमोननि बुजानाय जिथु गारायफोर दङमोन, बे गारायफोरखौ फोसाबनानै होदों, मुलि होदों आरो बिनि उनावनो बै हरावहायनो बे दार'गा आरो दार'गानि न'खर गासैबो बाप्तिस्म लादों। बेनि उनाव दार'गाया पल आरो सिलासखौ गावनि न'आवनो लानानै थांबाय आरो गावनि न'आवहाय पल आरो सिलासमोननो जानाय लोंनाय जगार खालामबाय, जाहोबाय। बेनि उनावहाय नखानायैनि सम फैबाय। नखानायैहाय रमारि बिसारगिरिफोरनिफ्राय मोनसे रादाब सहैनायसै दार'गानिसिम जे पल आरो सिलासखौ हगार हरदो होननानैहाय। आरो बेबायदिनो दार'गाया पल आरो सिलासखौ बुंनायसै। नाथाय पल आरो सिलासआ बे बाथ्रानि सायाव राजि गैया। मानोना जाय बिसारगिरिफोरा जोंखौ बुहोबाय, दाय गैयैयावनो जोंखौ जेलाव दोनबाय, जोङो बिसोरजों लोगोसे रायज्लायनानैसो जों ओंखारलांगोन होननानै पल आरो सिलासआ खबर हरनायसै। मानोना जोंबो रमारि। आरो बे बाथ्राखौ जेब्ला बिसारगिरिफोरा खोनाबाय जे बिसोरबो रमारिसो होननानै, अब्लानिया बिसोर गोबां थोर गिदों। बिनि उनाव बिसोरो फैदों आरो फैनानैहाय पल आरो सिलासनियाव निमाहा बिफैदों आरो निमाहा बिनानै बिसोरखौ हगारदों आरो पल सिलासआबो बिसोरजों रायज्लायनानै बे जेलनिफ्राय ओंखारलांबाय। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, बे जाहैबाय पल आरो सिलासनि जेलाव थानाय जोबजानायनि बाथ्राफोरमोन। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, जागायजेननायाव जोङो जि सोंलुफोरजों भिडिअखौ जागायजेनदोंमोन, बे सोंलुनि फिननायफोरखौ नोंथांमोना थारैनो मोनबाय होननानै फोथायदों आङो। पल आरो सिलासखौ सोर जेलाव हरदोंमोन? बे जाहैबाय बिगुमाफोर, मोदायनि बिगुमाफोरा जेलाव नंखाय दाय होनानै पल आरो सिलासखौ हरदोंमोन, जेलावहाय बुहोदोंमोन आरो पल आरो सिलासखौ जेलनिफ्राय दिहुनदोंमोन। आयेनगुरुफोरानो दिहुनफिनदोंमोन आरो इसोरा गेदेर हेफाजाब खालामदोंमोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो मोननो हादों। अनजा ख्रिस्ट' प्रियफोर, बे गासै जारिमिननिफ्राय माखासे बाथ्राखौ जोङो सोलोंनांगौ दङ। बे जाहैबाय, जोङो गोबां समावहाय सानो जे बुङो, जाय बाथ्रा भबिसतबाणीफोर बुंग्रा मानसिफोरखौनो जोङो इसोरनि मानसि होननानै गोबां समावहाय बुङो। जों नाथाय बेवहाय नुनो मोनदों मोदाय, गाज्रि जिउ, मोदायनि आत्मा थानाय बेक्तियाबो भबिसतबाणी बुंनो हायो।
बे बाथ्राखौ जों गोसोआव लानांगोन। दिनै बुहुमाव गोबां मानसिफोर दङ भबिष्यत बानि होग्रा, गासैबो इसोरनिफ्राय जागोन बे नङा। मानोना जों बेनि गेजेरजों मोननो हादों जे फैसा खामायनो थाखाय बेफोर गासै खामानिफोरखौबो मावो। गोबां मानसिफोरा भबिष्यत बानि होयो आरो बिसोरनि भबिष्यत बानि होनायफोराबो जानो हागौ सैथोहै, नंगौ जानो हागौ, नाथाय सैथो इसोरनि आत्मानिफ्राय नङा। मानोना बेबायदिबो मोदाया खामानि मावनो हायो जोङो बे जारिमिननि गेजेरजों मोनथिदों। अनजा ख्रिस्ट'प्रियफोर, आरो इसोरा जिखुनु समफोरावनो एनि टाइम खामानि मावो। मानोना पल आरो सिलासखौ जेलनि सिङाव लांनानैनो जेलावहायनो गाहाम रादाबनि खामानिखौ मावहोदों। दार'गानो इसोरनि बाथ्राखौ पल आरो सिलासनि गेजेरजों बुंहोदों। पल आरो सिलासआ इसोरनि गाहाम रादाबखौ, बासायजानायनि बाथ्राखौ दार'गानो बुंनो खाबु मोनदों। दा बेयावखाय जोंनोबो इसोरा बेफोर समखौ होगोन। दा बेयावखाय जोङो बे समखौ नेनानै थानांगौ आरो जोङो जेरावहायनो खाबु मोनो बावहायनो बे इसोरनि बासायजानायनि सोमोन्दै जोङो बुंनो थामथिम जानानै थाखानांगौ आरो जेब्लानो सम मोनो, खाबु मोनो, जोङो बुंनांगौ। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय, जेखि सिटुवेसन जाया मानो, दुखु, जेंना, खैफोद, गाबनांनाय, बेमार आजार, जेखि सिटुवेसन, माने गाज्रि सिटुवेसननि गेजेरावबो इसोरखौ बाख्नायनाय खुलुमनायखौ जोङो नागारनो नाङा। मानोना बेवहाय जों नुनो मोनदों जेलाव थानांनाया मोजां नङा। जेलाव सरासनस्रायै सोरखौ हरो? गाज्रि मानसिफोरखौसो हरो आरो बावहाय दुखु जायो। जाय पल आरो सिलास मोना जेबो दाय गैया, दायनिगिरियानो नङामोन, दायनिगिरि नङियावनो फाव फान्दाय जानानै जेलाव हरजादों, बिस्रा बेसेबां दुखु जागौमोन। नाथाय बेबायदि दुखुनि समावहायबो पल आरो सिलासआ हर गेजेरनि समावहाय आर'ज खालामदों आरो मेथाइ खनदों आरो बे इसोरखौ बाख्नायदों होननानैहाय बुंदों। जोंनि जिउआवबो जोंनियाव अनेक समस्या, जेंना, दुखु खैफोदा फैगोन। बेनि गेजेरजोंनो जोंबो बे इसोरखौ खुलुमनाय, सिबिनाय, आर'ज खालामनाय गासैखौबो जोङो दोननांगोन। दे अब्ला ख्रिस्ट'प्रियफोर, पल आरो सिलासनि बे जाथायनिफ्राय जों गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हादों। आसा खालामदों नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों आशीर्बाद मोनदों आरो माबा मोनसे इनफरमेटिभ, माबा मोनसेखौ सोलोंनो हादोंब्ला, गुबुनाबो सोलोंनांगौ होननानै नोंथाङा जुदि सानोब्ला शेयार खालामनानै होगोन भिडिअखौ, आरो लोगोसेनो मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइकआ आंखौ गोबां मटिभेट खालामो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। दा बेवहाय मोनसे लाइकखौ होनो थाखाय बावनो नाङा। बे जाहैबाय आंनिफ्राय खावलायनाय। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला बयखौबो जोबनायाव प्रेज द लर्ड, हालेलुया होननानै आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।